नैथिंजाय आङो पानजिरा आरो जिरा गथा लादों आरोना। वेलकाम बेक टू माय डिबिस ब्लग। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय आङो मोनसे गोदान ब्लग लानानै नोंथांमोननि खाथियाव फैलायबाय आरोना। बेनो जाहैबाय दिनैहाय जोंहा थाइजौनि आसार बानायनो नागिरदों आरोना। थाइजौनि आसार माने सिगाङो हानानै दोनखाबाय आरोना साननै सानथाम सिगांनो, खिन्थु मस्ला मस्लि गैयिनि थाखायनो बानायनो हाथ'वाखैमोन आरोना। ओमफ्राय आं मैयासो लाना फैदों। ओमफ्राय दिनै फुङावनो नै मस्लाफोरखौ एवनो होननानै रेडि खालामबाय आरोना आङो पानजिरा आरो जिरा गथा। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो सनाफोर। ओमफ्राय दायो बारा गोबाव खालामला आरोना, नायलांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे दिनै मा मावो मा खालामो। नैथिंजाय आङो पानजिराखौ एवखांबाय आरोना, माने एवगासिनो आरो। ओमफ्राय नैथिंजाय जिरा बेखौबो लाखादों आरोना। नैथिंजाय नै पानजिरा एवगासिनो आङो, जाथ'वाखै। ओमफ्राय दायो एवखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिखुनजोआ सिलपातायाव उनगासिनो आरोना दायो। ओमफ्राय आरो बिथिंजाय पानजिराया जानाय लोगो लोगोनो आङो खिन्थु बिदि सिलपातायाव उननो हाया, बिराद आखाइ सायो, रोंखायानो माने। बिसोरथ' आरो बेंगलिफोराथ' रोंखायोना, नोंथांमोनाथ' मिथिखायो बिसोरो मस्ला बारा जायो आरो मोनसेबो माने रग' रग' थायाखाया आरोना। ओरैबायदि गुन्दै मोजां जाखायो आरोना। नै बिथिंजाय आरो जिरा गथाखौ लालायबाय आरोना। बिथिंजाय आं एवगासिनो दायोहाय, आं एवग्रा आरोना। ओमफ्राय बिखुनजोआ उनग्रा, मिथिखायो आंखौ उननो हाया होननानै। आङो बिदि उनफेरखानोनो मोनखायाखै हाबा जाजेननिफ्रायनो। बिखुनजोआनो उनजोबो आरोना। माइरंफोरखौबो बेयावनो उनबावोसो बिसोरो, बिराद मोजां उननो रोंखायो आरोना, मिथिखायो नोंथांमोनाथ'। ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा बिखुनजोआ मा लाखो, बिखुनजोआसो बानायगासिनो आङो केमेरामेनसो, आं बिखुनजोखौ होनदों आरोना आं भिडिअ बानायगोन आयै नोङो मा होनो गासिबो माबाखौ मावोमोन। दाखालिबो थाइजौ आसार बानायनायखौ नोंथांमोना नुखादों दा। ओमफ्राय नै बिथिंजाय जोङो लाबाय पानजिरा आरो जिरा मोनसे आरो हालदै, ओमफ्राय बिथिंजाय दुन्दिया गुन्दै, ओमफ्राय आरो संख्रि लाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ दायो मोजाङैनो मिक्स खालामनोसै आरोना, थाव गोथां होनानै। थावखौथ' बुरजा नांखागौखाना लोगोफोर, आसार बानायबा मासे थाव गैयाबाथ' जाखायानोसै। ओमफ्राय नै बिथिंजाय नै पानजिराखौ एवनानै एसे गथा गथायैनो लाखिना दोनदों आरोना, बेयावनो मिक्स खालामनानै होदेरसिगोन आरो बिसोर। जोंनिया एसे बेलेग जायो आसार बानायनाया, बिसिना एसे बेलेग जायो। नै बिथिंजाय थाइजौआ फोराननानै दोननाय आरोना बियोहाय। ओमफ्राय थाइजौआ एसे रानफुनला जाबाय नालाय दायो मस्लायाव होसिगोन आरो। नैथिंजाय थाव गोथां लुबायानो, नै जि थाव गोथां नांखागौना जोंना। एसे एनै माने मस्लाखौ होआबाबो जाबावोसो बिसिना, कालारबो जाबावनांगौ, ओमफ्राय आलौ गोसाबो जानांगौ, संख्रिबो इदि ग्रोब जाखानांगौ। ओमफ्राय जि खनसेनो होखागोन आरोना, रोंखायोबो। बेलेग नामा इदिथाय, आंना बिखुनजोआ बिराद गोरों आरोना। ओमफ्राय नै बिथिंजाय सब मिलायजोब्बाय आरो। ओमफ्राय बेखौबो होसननानै होबाय आरो दायो। बेजोंहाय मोजाङै माने सेन्टआ मोजां थायो आरोना, मोजां नाङो आरो जानोबो गोथाव मोनो, गोबावसिम थायो आरो। नैथिंजाय बानलु गुन्दै, नै कालारनि थाखाय होबावबायसो, आलौबो आरोना बियोहाय जि। ओमफ्राय कालारा जि मोजां जासिगोन आरो, गोजा बोरैबा मोनसे नाखाय। मैगं ओंख्रिफोर संनायाबो बिसिना कालारबो जानांगौ आरोना, मस्लायाबो मस्ला होखायो, थाव मस्ला जि मस्ला जाखायो आरोना। ओमफ्राय जोंहा एसे खमायबाय आरोना दायोहाय जानायफोरा। नै बिथिंजाय आरो थाइजौखौ होबाय, नै दायो थाइजौखौ मोजाङै होनानै लगायसिगोन। थाइजौनि सिजोनावथ' थाइजौ आसारा बोसोरै बानायनायानो जाखायोना। जोंहाना एसे देरि जाबाय आरोना, आंबो बारा टाइम मोना आरो थाइजौआबो बारा गिदिर गिदिर, बे सालानि बायदिसो गोखै, बारा गोखै नङा आरोना, बे गोदै हांसो। ओमफ्राय फिसा जादबो दङ। ओमफ्राय जोंहानि न'आव थानाया माने गोखैयानो गैखाया आरोना, गासिबो गोदै गोजासो। गिदिरखा थाइजौआनो बाबबारे। ओमफ्राय जानोलाय गोथावखौनो मोनो आरोना। ओमफ्राय आङो बे बोसोराव थाइजौ गोथां बैफोरखौ जायासै आरोना। नैबेयावहाय हाइजेंखौबो गथायै हानानै होबाय आरोना दायोहाय। ओमफ्राय बेखौ फोराननो होसिगोन आरो। ओमफ्राय बेवहाय आरो बानलु गोथांखौ आरो होबावगोनसो रुनानै उनावहाय। बानलुखौबो लाबोनो बावबाय नालाय आङो, खर'फ्रानो बारा खामानि होलायलांला आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा आङो नैबे भिडिअआ एसे देरि जाबाय आरोना, बेसो सिगां जाग्रोनांगौमोन नैबे खामानि मावनाया, खिन्थु आं बेखौ इडिट खालामनो बावनानै होनाय जायासै आरोना। नैबेयोहाय दाखालि बावैयो
माने हा खोनो होदोंमोन नालाय बिथाखौहाय हे हाजिरा लाबाय सानबा लाबाय खिन्थु मोनसेबो खामानि जायासै आरोना ओमफ्राय नैयावहाय दायो बेखौ मालिकआ थिका होबाय आरोना थिका होनाय लोगो लोगोनो हाखौ होखांबाय बिथाखौ ओमफ्राय नै अन्थाइ बालाबो होबावसिगोनसै बिसोरो जि स्पिडाव मावखादों जों फैनाय लोगो लोगोनो जोंलाय सानदों मा न'निफ्राय फैनानै दखानाव नायफैबा मा खामानि मावगासिनो खिन्थु थिकासो होदोंनो आरोना 3000 होदों आरोना साथामजों नालाय बिथिंजाय नोंसाना गुमैया जि उन्दुनो ओंखारनाय बायदि माबायदि सिजायखायो आरोना ओमफ्राय हाजिरा होनायनिख्रुइ थिका होयोबा मोजांसिन जादों आरोना जोंहा हाजिरा होनायाव बिराद लस जादोंमोन सानबायावथ' नायहरलेयो 1500 थांखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो ट्रेन फैगासिनो आरोना ओमफ्राय थिका होनाय लोगो लोगोनो खामानिया थाबनो जोबबाय बेखौनो 15 दिन मावबाय खिन्थु सानसेयावनो जोब्बाय आरोना थिका होनाय लोगो लोगोनो बिराद मोजां आंहा टिउसना प्रब्लेम जाबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जायगाया हाखु दाखु बानायनो थाखाय थिनबाय थादों खिन्थु मिस्ट्रिफोरानो फैया बिराद माने मा बुंगोन आरोना सब मिस्ट्रियानो बिदि नामाथाय माथो लेंबाबो मोना उनथिंजाय ओमफ्राय आं माने हाखु दाखु जाबाथाय हाखु दाखु बेयावहाय लांनोसै आरोना गथ'फोरखौ शिफ्ट खालामसै बेयावहाय नङाबा बेयाव गरमजों लाइन गैयिजों बिराद खस्थ' जायो आरोना लोगोफोर बिराद आंनो खस्थ' मोनो गथ'फोराथ' आरो बुंनोबो हाया नालाय ओमफ्राय आंहासो बांसिन खस्थ' जायो आरोना गथ'फोरनोबो मोजां सुबिदा थाबासो फोरोंनोबो आरो फरायनोबो गोसो जायोना गथ'फोरा बेखायनो आरोना ओंखायनो आं जि तारातारि खालामगासिनो माथो खालामनो ना जोंनिनो बर'नि गथ'फोर अन्थाव बाथावनो ओंखायनो आरो ओमफ्राय नै बिथिंजाय थिं लगायबावाखैनो दाबो अन्थाइ होनायाल'सो जादों दासो अन्थाइ बाला होबाय आरोना नै थिङा बाखि दंबावोसो माला लगायनाय जागोन टेनसनानो बुंनो हाला आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय नै होखांनायनि उनावहाय नै बिथिंजाय लेट्रिन दं नालाय ओमफ्राय जि दायो बानायगासिनो बिसोर बिराद माने 3टासोआवनो बिसोरना जोब्बाय आरोना खामानियाहाय बिराद खामानि दाबो बाखि दं आरोना लोगोफोर नै बिथिंजाय दासो फ्लरनि अन्थाइ बाला आरो हा खोनायाबो जाबाय आरोना फाइनालि खिन्थु थिं बायबावनांगौ थिंआथ' बानायबानो जागोन बायबानो जागोन खिन्थु मिस्ट्रिफोरानो फैया ओमफ्राय आरो प्लास्टार होबावनांगोनसो फ्लराबो माने खर'आनो खामानि होआ सानफ्रामबो जुन मासनि 1 तारिखाव ओंखारनो गोनांमोन लोगोफोर दाबो ओंखारला बे रुमा जुलाइ मास हाबलाय लांसिगोन आरोना मा बुंगोनथाय आरो ओमफ्राय नै बिथिंजाय आरो लोगोफोर नै जि कन्ट्रलनि बे फिंगारप्रिन्ट होनाया बिराद मानसि जमा जाना दङ दखानाव जि लाइन जिरायना थायो नैथिंजायहाय आरो नै बिथिंजाय आरो टिउसनबो लागासिनो नायलाय लोगोफोर जि खस्थ' गरमाव नैथिंजाय आरो उरि एम्फौआ नायलाय जि जाखादों आरोना ओमफ्राय उरि एम्फौ फैबालायनो फैसा जाहैदो नङाबा फैसासो थांगासिनो जोंहा बे न'खौ लुनायाव बिराद फैसा थांबाय आरोना मालिकनोहाय एडभान्स होनो गोनां जादों नालाय नै बिथिंजाय आरो नै फर्म फिलाप खालामगासिनो आरोना नैबे सुनु मुनुआ माने मेट्रिक पास जाबाय नालाय जोंहानि दखाननि मोखांनो आरोना मेट्रिक पास जाबाय नालाय दायो एडमिसननि थाखाय आरोना नैथिंजाय दखाना सानसे माने फाननायनि उनाव अबेबा खालि जायो नालाय फाननानै ओमफ्राय नैखौ नोंसा गुमिया माने मोजां सिजेल खालामनानै मोनाब्लियावनो गालांफिनो आरोना फुङावहायथ' फैनानै हाखु दाखु जायो नालाय बेफोरखौ मावनो हाया ओंखायनो ओमफ्राय आंहा जिरायना थागासिनो आरोना नै बिथिंजाय गथ'आ फर्म फिलाप खालामना होनायनि साहा लाबोना होफैदों जोंनो ओमफ्राय साहा लोंना लाग्रोनोसै बिनि उनावहाय दा लोगो मोनबाय थासिगोन आरोना नोंथांमोनजों ओमफ्राय साहा माबाफोर जानो नामा होनना सोंबावदोंमोन आरोना जाला ओमफ्राय दायो नै बिथिंजायहाय गथ'आ साहा होनानै थांबाय आरोना ओमफ्राय जोंहानि खाथियाव दखानावनो नांजाबनाय दंखायो नालाय मा होनो कम्पिउटार दखान ओमफ्राय बेयावहाय मेथाइ दामबाय थादोंमोन आरोना हिन्दी मेथाइ बेफोरथ' सब माने माबा जाखायो नालाय ओंखायनो बेखौ दाननानै आङो अरिजिनेल साउन्डखौ दाननानै दायो भइस डाबिं होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर माथो खालामनो दायो बोराय बुरि सानैजों साहाखौ गोथावनो लोंना लाग्रोनोसै आरोना दायो माने गरम दिन सफैबाय नालाय फुङावथ' साहा लोंनो लुगैला मोनाब्लि समाव माने मेंनायजों एसे साहा लोंनो लुगैयो आरोना नङाबा खर'फोरखौ सानाय बायदि मोनो ओमफ्राय नै बिथिंजाय आङो दायो बिखुनजोनो गेसनि टेब्लेट लांनो नागिरदों आरोना माने जोंहाना बिखुनजोआ सिगां एसे खम दामि पावारनि जायोमोन आरोना दायो डक्टरा एसे पावार बाराय होबाय नालाय ओमफ्राय जानला मोनला गेसनि टेब्लेटआबो खामानि होला जाहैबाय ओमफ्राय दायोहाय नै मा होनो बे दखाननिफ्रायनो लांनानै हैनांगौ जायो आरोना गासिबो बिराद मुलि नांखागौ जोंहा बिखुनजोनो
मासाव सागे 5000सोनि बारासो नांगौदां लोगोफोर माथो खालामनो ना बिखुनजोबाबो बुंनायानो जाखायो नालाय गाव मोजांबानो बयबो मोजां होननाय बायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिखुनजोया आङो चार्जार गोदान बायदों आरोना माने दखानाव लाबोखाबाथाय बावलांबाथाय न'आव गैया जायो ओंखायनो जेबो अभाब थानो नाङा आरोना लोगो चार्जारनि प्रब्लेम जानाय लोगो लायबायानो मोनसे बेसेबां लाखोथाय 3 মাসের গ্যারান্টি এইটো 3 মাসের গ্যারান্টি বলে দিছে आरोना बेसेबां কিমান লৈছে জানো কি কয় 240 ना बेसेबां लादोंमोन 90 লৈছে आं बारा गोसोआव गैला 18 वाट दानो जा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो साइलो फोजोबबाय आरोना ट्रेनिं माबायदि मोनखो कमेन्ट ट्राई खालामनानै करी खिन्थाहरदो दे लोगोफोर